गिदिर मोनसे जेंनाया दा दिनैहाय जोबनानै थांबाय होननानै जोङो बुंनो हाबाय। मानोना थांनाय गोलाव बोसोर उदांस्रिनि उननिफ्रायनो जोंनि पाटाबारि, जोंनि बरपाटार, औगुरि, नांगलभाङा बे ओनसोलनि रायजो राजाफोरजों बाखि माखासे ओनसोलजों जगाजगनि बेबस्थाया जोबोद गाज्रिमोन। जोंहा बे ओनसोलनिफ्राय मोननै दैमा, सोनाबहा आइ दैमा एबा बिमा दैमा आरो सानजाहा लांखार आरो नांगोल दैमा दङ। बे दैमा मोननैया पाटाबारि बा जोंहा औगुरि, नांगलभाङा ओनसोलनि रायजो राजाफोरनि हान्था मेलायाव बिराद मोनसे जेंना जानानै दं। मानोना मेसेङाव औवानि टेम्परारि दालां होनाय जायो, दैज्लां फैयोबा बेखौ बुखारलाङो आरो दैज्लाङाव बिसेस करे जोंहा सात्र साथ्रि बा फरायसाफ्रा स्कुलाव थांनायाव बिराद माने खस्थ' जायोमोन। बेमारिफोरखौ हस्पिटालाव लाबोनायाव खस्थ' जायोमोन आरो जोंहा बिसेस करे जायफ्रा प्रेगनेन्ट वमेन बिथांमोननि डेलिभारि टाइमनि थाखाय जोबोद मोनसे उसुबिदा जायोमोन। दिनै बे उसुबिदाफोरनिफ्राय दिनै बे ओनसोला दिनै बारग'बाय, बेनिफ्राय उदां जाबाय आरो दिनै लामा दालाङा जानाय लोगो लोगोनो बे ओनसोलनि रांखान्थि अबस्थायाबो निस्सय मोजां जासिगोन। जोङो हास्थायदोंमोन बे दालांखौ आरो दिनै बे दालाङा दिनै जाफुंसारबाय। दा बेनिखायनो जोंनि प्रमद बर' मानगोनां बिथाङा दिनैहाय बेयाव बेखेवफैदों। प्रमद बर' बिथां सरकार, आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि आङो समाजनि सासे एमएलए जानानै साबायखर जासिगोन जे जों नाजाबाय थादोंमोन बे दालाङा थाबैनो जानांगौ आरो दिनै फैयै फैयै जोङो नैबे मुहुर्तआव बे दालांखौ दिनै बेखेवफैनाय जाबाय। आरो जोंहा औगुरिनि जे बिथांमोननि जे गोसो गोरबोनि रंजानाय, बे रंजानायजों आं बाहागो लाफाबाय। बे दालांखौ दिनैहाय रायजो राजाफोरनि खावलायनाय, रायजो राजाफोरनि लुबैनाय बायदि सासे बर' हारिनि बोगदाद सासे जोहोलाव मुंख्लं मानगोनां बिथां डि जाब्रांनि मुङाव बे दालांखौ दिनै एसे सिगां डिक्लेयार होनाय जाबाय। बेनिखायनो दिनैनिफ्राय बे दालांनि मुंखौ जाब्रां मुङै मोनथिनाय जासिगोन।